दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथायारि सोलायनाय मावथांखिनि हाबाफारि बायदियै 13 बोसोर बैसो सिंनि हौवासा आरो हिनजावसाफोरनि जेनाखि फुटबल जे टुरनामेन्ट, बे टुरनामेन्टआ फैयै फैयै फैनानै गाबोन 19 तारिख अक्ट'बर आरो बे अक्ट'आवनो बाक्सा जिल्लानि बे मुसलपुर हायार सेकेण्डारि गेलेग्रा फोथाराव जोबथा गेलेनाय जे बादायलायनाय बे हाबाफारिखौ गाबोन सानजौफु 1 रिंगानिफ्राय बानजायनो थाखाय बा खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामबाय थानाय जादों। फारियै बेवहाय बयसफोरनि जेखिनि मोनसे कम्पिटिसन जे टुरनामेन्ट फाइनाल जे गेलेगोन, बेवहाय क'क्राझार जिल्ला आरो कार्बि आंलं जिल्लानि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। आरो हिनजावसाफोरनि आन्डार 13नि जिखिनि मोनसे फुटबल टुरनामेन्ट जे बादायलायनाय फाइनाल गेलेगोन, बेवहाय अदालगुरि जिल्ला आरो क'क्राझार जिल्ला बे मोननै हान्जानि गेजेराव जागोन। दा बे खेलाखौ बा बे गेलेनायखौ जोङो फाइनाल फरजायसिम गेलेगिरिफोरनि मोनसे मोजां गेलेनाय आरो नायगिरिफोरनि मोनसे मोजां माने मदद होनाय बा थुलुंगा होनायनि गेजेरजों जोङो डिसिप्लिन भाबै जोङो लानानै फैनो हादों। आरो गाबोननि जिखिनि बे फाइनाल, बे फाइनालखौबो जोङो मोनसे क्वालिटि बे माने बिराद मोजां मोनसे माने नाजानाय, बिराद मोजां मोनसे एनकारेजिं जों बेबायदि मोनसे खेला बेबायदि गेलेनायखौ जोङो नुनो मोनगोन, जोंहा मिजिंथिदों। थारैनो जोङो जे नायदों आरो बेवहाय फरायसाफोरनि बा गेलेगिरिफोरनि जि गेलेनायनि जे क्वालिटि जोबोद माने गोजौआव, बिथांमोननि जे गेलेनायनि स्टेन्डार्ड जोबोद गोजौआव, मोजां मोजां प्लेयारफोर गोबां माने गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बेवहाय जोङो गेलेनाय नुनो मोन्दों। आरो जायफोर फाइनाल गेलेगोन जे क'क्राझार जिल्ला आरो कार्बि आंलं जिल्ला मोननैबो हान्जाया जोबोद माने गोख्रों हौवासाफोरनि टिम आरो हिनजावसाफोरनि टिमाबो अदालगुरि आरो क'क्राझारनि दङ, बिथांमोना जोबोद माने गोख्रों टिम। दा बेखायनो बे गेलेनाय जे बादायलायनाय बे हाबाफारिखौ नायनो थाखाय आङो लैहोर लैहोर गासैखौबो आं फैनो खावलायगोन। आरो बे हाबाफारियाव जोङो गाहाय आलासि महरै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारग' आफादगिरि आथिखालनि BTR नि CEM मुस्रि प्रमद बर' मानाव गेदेर बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो हांख्रायदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथाङा दिनै गासै बे माने हाबाफारि बे हाबाफारिखौ गाबोनो माने दैदेनगोन। लोगोसेयै आरो गाबोननि जेनाखि बे हाबाफारि बेवहाय हौवासाफोरनि जेखिनि टुरनामेन्ट बेखौ किक अफ खालामगोन जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारग' आफादगिरि आथिखालनि रायजो सभानि MP मुस्रि रोनगोरा नार्जारि मानाव गेदेर बिथाङा आरो हिनजावसाफोरनि जेनाखि टुरनामेन्ट बेखौ किक अफ खालामगोन मानाव गेदेर जे जोंनि BTR माने जेनाखि आयेन आफादनि मानाव गेदेर कातिराम बर' मानाव गेदेर बुंथिगिरि बिथाङा किक अफ खालामगोन। आरो बिबार बावजेनगिरि बड'फानि सावगारियाव बिबार बावजेननो थाखाय बर' थुनलाइ आफादनिनो मानाव गेदेर गाहाय नेहाथारि मुस्रि नीलकान्त गयारि मानाव गेदेर बिथाङा बाहागो लागोन। आरो गोबां स्पर्टसजों माने सोमोन्दो थानाय नेसनेल लेभेलनि बा स्टेट लेभेलनि रिनाउन माखासे प्लेयारफोरखौ जोङो बेवहाय माने इनभाइटेड गेस्ट हिसाबै जोङो हांख्रायदों। आरो जोंनि माखासे एजुकेसनिस्ट मानाव गेदेर बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों। दा बेखायनो नोंथांमोनखौ लैहोर लैहोर गाबोननि दिनाव जे बाक्सा जिल्लानि आरो अन्यान्य जिल्लानि गासैखौबो आङो खावलायदों। आरो बाक्सा जिल्लानिफ्रायथ' दासिम जोङो फरायसालि फरायसालिमा बा जोंनि बिमा बिफा रायजो राजा बिथांमोननो जों मिथिहोनाय जादों। थारैनो गाबोन मिनिमाम बे फोथाराव 5000नि मोनसे गेदारिंनि मोनसे नायगिरि बियो जानो थांगासिनो दङ। आरो बिनि गोजौआव थांगोन जोङो बेखौ माने मिजिंथिदों। रायजो राजाफोरखौ फिन आरोबाव आङो खावलायबावदों जे जोंनि उन्दै उन्दै गेलेगिरिफोरनि जिखिनि गेलेनाय बेखौ थुलुंगा होनानै नैबे मुसलपुर गेलेग्रा फोथारनिफ्रायनो जोङो स्टेट लेभेलनि जेनाखि माने फोथारसिम दैथायहरनाय, नेसनेल लेभेलनि फोथारसिम जे दैथायहरनाय, इन्टारनेसनेल लेभेल बा माने गोजौ थाखोसिम दैथायहरनायनि जिखिनि मोनसे सिमां आरो नोजोर, बेजों गाबोननि गेलेनायखौ थुलुंगा होनो थाखाय गासैखौबो आङो खावलायदों। लोगोसेयै उन जोलै माखासे गेलेगिरि दिहुनबावनांगौनि थाखाय जोंनि नायगिरि उन्दैसा बिथांमोनखौबो जेन थुलुंगा मोननानै लाना फैनो थाखाय आङो गुरै खावलायबाय।